भुटान गेलेफु थांनो थाखाय मोजां खौरां आरो लामानि बेलायाव सिगां लामाया बिराद गाज्रिमोन, नै दा स्लिम जाबाय आरो नैबे स्लिम बानायगासिनो बेखौ JCB जों हनानै स्लिम खालामदों, दाख्लैनिफ्राय बानायदों आरो सिगाङाव ओरैबायदि गाज्रिमोन आरो बेनि लामानि अबस्थाया, नै दा स्लिम जाजोब्बाय आरो जाय फैनो गोसो बेनि थाखाय मोजां, हान्थिग्राफोरनि थाखाय सिगांनि अबस्थाखौ नायबानो जाबाय नै माबायदिमोन, नैबेमोन नै लामाया नै माबायदि दैज्लां सममोन आरो बे एकदम नै ट्राकआ माबायदि नै गोलैहां नाय एकदम गोलैहां ओरैबायदि गाज्रिमोन आरो ना, नै दैया माबायदि थायो नै ओरैबायदि संख्लयोमोन आरो ना, नाय बे गारिखौ नैबे हाखरा माबायदिमोन अबस्था नै ना, नैबे बिराद अबस्थामोन आरो नैबे गारि गंसे फैदोंमोन आरो ना, नै लाखिनानै गारि गाज्रि जालायबाय आरो साउन्डआ मा हाबखो मिथिया, साउन्डआ ओरैबायदि गाज्रि गाबो आरो खोनासंबानो जाबाय नै माबायदि जायो, साइलेन्सारफ्रा माबा प्रब्लेम जाबाय नामा, खोनासंनो साउन्डआ माबायदि जायो हो बिराद गाज्रि आरो नै लामा बलेर' नैबे बलेर' गारि, ओमफ्राय बै एल्ट' मा होनदों माने गारि फिसा लाबोयोबा बिराद गाज्रि खामोन आरो ना, बिराद गाज्रि अबस्था, नै अट'आथ' नायदो ओरैबायदि संख्ल'खायो आरो ना गोसोखाङो ओरैबायदि पेसेन्ट लाङोबा ओरैबायदि बारासो जायो आरो थांनो बेबायदि, खिन्थु दा नै लामाया स्लिम जाबाय आरो ना, थेवबो माने हाद्रि आरो संख्ला थेवबो लामाया बिराद स्लिम जाबाय आरो नैबेनो लामाया बिराद स्लिम जाबाय, बानायदों दा खिन्थु संख्ला एसे दंबावो आरो भुटानाव फैनो मोजांसै आरो दादगारि गेलेमफुङाव फैनो मोजांसै आरो जाय फैयो गोजाननिफ्राय मोजां आरो बे नैबे आं दहाय निउस खालामनो थांदोंमोन आरोना दादगारियाव, ओमफ्राय बेखौ JCB जों हना स्लिम खालामगासिनो आरो माने बे JCB मालिक खिन्थादों आरो सोरबा थिखा मोनबाय स्लिम खालामनायनि, मोजां खोथा, बे जायगानि मानसिफ्रा बा नैबे लामाजों थांनाय फैनाय जेनेबा जोंबो थांबाय थायो निउस खालामनो मानो थांनांगौ जायो, माने बिनि थाखाय मोजां जाबाय आरो बियो जाय फैयो दादगारियाव बिनि थाखाय मोजांसै, ओमफ्राय आरो बे लामाया माने साबसिन जाबावनांगौ आरो हाइवे जानांगौ स्लिम पाक्कानि जानांगौ आरो बेनो, बेबायदि गारि अभारटेक खालामबाय हाद्रि मोनजाखाबाय आरो नोङो, बे एसे लामा मोजांखायसो बारा हाद्रि मोनजाखै, ओरैबायदि हाद्रि लामाया नाय र' नाय नै दामफोरा नाय ओरैबायदि हाद्रि, बिसोरनो लामा गाज्रि खालामो, बेथ' भुटाननि दामफार जाहैबाय, नाय बाइकआ साथाम जानायनि माबायदि खस्थ', ओरैबायदि हाद्रि नाय बे दामफारानो लामा गाज्रि खालामजोब्बाय आरो ओमफ्राय माने बेथ' भुटान दामफार, ओमफ्राय जोंनि इण्डियान दामफारबो दं आरो बल्दार रोगायो मायो, नै बिदि गारि फिसायाथ' ओरैबायदि खस्थ'खा, ओरैबायदि हाद्रि मोनजाबाय, बाइकजों दाफैखा आरो बे लामाया, फर हुइलारबा फै माबा नायदो हाद्रिया, नैबे नाय ओरैबायदि गाज्रि आरो ना नै लामाया, बाइकआव बिराद खस्थ', बे गारि फैबा हाद्रि मोनजाजोबखायो आरो